गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनै फुंबिलिनि गिबि खौराङाव दं। गसाइगाव महकुमा पुलिस बिफाननि संदाननायाव सानै केएलअनि सोद्रोमाफोरखौ हमनो हायो होननानै मिथिनो मोननाय जादों। हमजानाय सानै केएलअनि सोद्रोमाफोरखौ बिपुल रय आरो उत्तम रय होननानै मिथिनो मोननाय जादों। उत्तम रयनि न'खरनिफ्राय आइडि बोखांनो मोननायजों लोगोसे 23,000 रांबो पुलिसआ बोखांनो हायो। जाथायनि सायाव पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला दोन दाबिनाय बायदि समाजनि बेरेखा खामानियाव लोब्बा दङ होननानै फोरमायो आरो हमजानाय सानै केएलअनि सोद्रोमाफोरखौ क'क्राझाराव दैथायहरनाय जायो होननानैबो मिथिनो मोन्दों। बिसायख'थिनि सम नङाब्लाबो बिपिएफ दोलोआ दोलोनि मावथिफोरखौ सांग्रांथियै लाखिनो थाखाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 6 नं जमदुवार बिटिसि बियाबनि सिङाव थानाय खासियाबारियाव बिपिएफनि सुबुं जावरिखांनाय रेलि आरो गेवलां मेल हाबाफारि लानाय जादों आरो 3 नं श्रीरामपुर बियाबनि सिङावबो बिपिएफ दोलोआ हान्जा सुरनाय हाबाफारि लादों। हाबाफारियाव बाहागो लायो बिपिएफनि आफादगिरि एबा बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिजों लोगोसे बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि आरो एमसिएलए प्रकाश बसुमतारी आरो 4,000निबो बारा बिपिएफ दोलोनि मददगिरिफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। गेवलां मेलाव बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया आथिखालनि बिटिआर खुंथाय गोहोआव थानाय प्रमद बर'नि सरकारनि सायाव गोख्रों बिजाथि फोरमायदों। प्रमद बर'आ सोलायनायनि नामाव गावनि पकेटखौसो सोलायनाय लाबोदों होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुङो। आथिखालाव बिटिसि ओनसोलाव मोनसेबो जौगानाय बिथांखिफोरा मावफुंजानायखौ नुनो मोनाखै होननानै हाग्रामा महिलारिया गोख्रों रावजों बुंबावो। सनितपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। आसाम सरकारनि हेफाजाब आरो बिटिआर सरकारनि गोख्रों नाजानायाव बिटिआर गोरोबथानि दफा बायदि गोनांथार खामानिया मावफुंजानो थांगासिनो। बिटिआरनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव हानि मेला खुंफुंना बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनो हानि मोनथायखौ होनायखौ नुगासिनो। थिग बिब्दिनो बिटिआर सरकारनि नाजानायाव नैथि खेबनि थाखाय सनितपुर जिल्लानि रायजो राजाफोरा हानि फाट्टा, हानि नामजारि आरो हानि फोरमान बिलाइ मोननो थांगासिनो। फरेस्ट डुवेलार एक्ट 2006 आयेननि गेजेरजों सनितपुर जिल्लानि रायजो राजाफोरनि थाखाय हानि फाट्टा, हानि नामजारि, हानि फोरमान बिलाइ होनाय जासिगोन आरो दिनै बेलासिनि 4 रिंगायाव सनितपुर जिल्लानि बेलसिरि बालाबारि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों सनितपुर हालामनि रायजो राजाफोरनो हानि फाट्टा, हानि नामजारि आरो हानि फोरमान बिलाइखौ होनाय जागोन। थारैनो बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों मोनसेनि उनाव मोनसे गोजोन गोरोबथाया मावफुंजागासिनो। बे गोनांथार हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मायाबो बाहागो लागोन। थांनाय साननैसो सिगां बेर'निका इस्लारिनि देहायारि जेंनानि सोमोन्दै फोसावनाय जादोंमोन। बे खौरांखौ नुनानै चिरां जिल्ला बेंगिरि पि बिजया भास्कर रेड्डीआ बेर'निका इस्लारिनि न'आव थांनानै साइकेल, कास्ट सार्टिफिकेट, जोनोम सार्टिफिकेट आरो नांगौ जानाय फोरमान बिलाइफोरखौ गथायनानै होयो। लोगोसेनो बेर'निकानि पेन्सन आरो सोलोंथाइनि सुबिदाखौबो मावनानै होनाय जासिगोन होननानै चिरां जिल्ला बेंगिरि पि बिजया भास्कर रेड्डीआ फोरमायना होयो। बे अनसुंथाइ होनायाव बाहागो लायो चिरांनि लेङाइ जिल्ला बेंगिरि रिंखां मोसाहारिया। 15 साननि गेजेरावनो रायजोनि गासैबो माथावरिफोरखौ मोजाङै बानायफिननायनि सोमोन्दै फोरमायना होदों मन्थ्रि पीयूष हाजरिका बिथाङा। फैबाय थानाय अखा बोथोरजों जुजिनो थियारि जादों रायजो सरकारा। मैया मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायबावदों दि मख'नो गोनांदि रायजोआव अखा बोथोराव गिथावना दैबाना जाबाय थायो। बिथां पीयूष हाजरिकाया बुंदों, थांनाय बोसोराव रायजोआव 41 जायगायाव माथावरि बायदोंमोन आरो लोगोसेनो 121 जायगायाव माथावरि बानायनायनिफ्राय गासै आसामाव रैखा मोनदों। दायो बायनाय माथावरिफोरखौ मोजां खालामफिननाय जाबाय। लोगोसे दाब 3 जायगायाव सुबुंफोरा माथावरिखौ दानना होदोंमोन आरो बेखौबो बानायफिननाय जाबाय होनना फोरमायो। जिअ' बेगनि सोमोन्दैबो बिथाङा बुङो, 10 लाख फ्राम जिअ' बेग थियारि खालामना लाखिना दोनदों दैबानाजों जुजिनो थाखाय। लोगोसेनो अदालगुरि जिल्लानि सासे इन्जिनियारखौ खामानि मोजां मावैनि थाखाय
सासपेन्ड खालामदों होननानै बिथां पीयूष हाजरिकाया फोरमायबावो। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।